खुलुमबाय गिबियावनो आङो 2022 इं मायथाइयावहाय एचएस फाइनाल उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसाला फरायसुलिखौ आङो मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय आं साबायखर बावो। बिनिफ्राय बे प्रेस मिटनि गेजेरजों जों गबिन्द बसुमतारी फरायसालिमानि जानानै नैबे गोनांथार माखासे खौरांफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय जों बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। 2024 आरो 25 इं मायथाइनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि एडमिशन लानाय हाबाफारिया बाङाय बेसेनि सोलिगासिनो दङ। बेनिखायनो आं साफ्रोमबो फरायसाला फरायसुलिखौ आं गुरैयै खावलायो जेन' फैनानै जोंनि बे फरायसालिमायावहाय एडमिशनखौ लाफैयो आरो गिबि जेनाखि 100 स्टुडेन्ट बे 100 स्टुडेन्टफोरनि थाखाय स्पेशल अफारखौबो होनाय जादों। बेनिखायनो आं साफ्रोमबो फरायसालिफोरखौ बे खाबुखौ लानो थाखाय आङो थाबैनो फैनानै एडमिशन लाफैनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। जोंनि बे फरायसालिमायाव माखासे जोंना सुबिदाफोर दङ। बेनो जाहैबाय थांलाय फैलायनि थाखाय जेनाखि गथ'फोरनि फ्रि बास सार्भिस बेखौ जों होनाय जादों आरो बे फ्रि बासआ गासिबो एरियानि फरायसालिखौ जों पिक आप खालामनो थाखाय जों बेबस्थाखौ लागोन आरो बेजों लोगोसे जोंना माखासे एक्सट्रा क्लासेसफोर दङ। जेरैबायदि जोंना स्पोकेन इंलिश दङ, सेल्फ डिफेन्स दङ, बेनिफ्राय कम्पिउटार क्लास जोंना दङ। स' बेखौ जोङो फ्रियाव जों बेखौ होनाय जादों। गरसेबो रां लायालासिनो फ्रियाव बेखौ होनाय जादों। आरो बिनिफ्राय मोनसे गोनांथार मोनसे खौराङा बेनो जे देग्लायनिफ्राय BA फार्स्ट सेमिस्टारनि जेनाखि साफ्रोमबो गोदान फरायसालिफ्रा एडमिशन लाफैगोन बिथांमोननि जेनाखि एग्जाम सेन्टार जायखौ जोङो भेन्यु सेन्टार होननानै बुङो गसाइगाव कलेजनि आन्डाराव बेखौ जोङो बेयावहायनो खालामनो हासिगोन। बेनिखायनो साफ्रोमबो गोदान फरायसालिफ्रा बेयाव एडमिशन लाफैब्ला बिसोरनि जेनाखि एग्जाम सेन्टार बे एग्जाम सेन्टारा जोंनि बे गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो जागोन। आङो साफ्रोमबो फरायसालिफोरखौ आं खावलायो फरायसाला फरायसुलिखौ आं खावलायो जेन' जोंनि बे फरायसालियाव फैनानै जेनाखि एडमिशनखौ लायो आरो माखासे जेनाखि सुबिदाफोर दङ बे सुबिदाखौ लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों।